जों नै दा आलुनि न'आव दंफैयो माने खुनुदिन आं आलुखौ लोगो मोनफेराखैमोन मोगथाङाव नुफेराखैबोमोन दिनै आलुखौ लोगो हमथ'थ' आलुखौ नायफैथ'थ' आं मोनसे फिसा बुस्थु लाना फैदों आरो जे माबा गोजां बोथोरनि जेकेट दा बेखौनो आं आलुनो होलांसिगोन आरो आंनि लोगोफोरबो दं नै जयैनो बुस्थु बायनानै लाबोदो आरो जों दाखाल खोथा माने ख्रिस्टमासाव बुंलांदोंमोन नालाय जोङो गस्ला गोजां बोथोर समावबो जों इसेबां गोजांदों बे समावबो जेकेट गानालासिनो साइकेल सालायबाय थानाय नुदोंमोन जों ओंखायनो आलुखौ होनदों गस्ला गुदुं बायना हैनोसैलै बर'दिनावहाय दे आलु होननानै बुंनाय बायदि नै जों दिनैहाय टाइम दिहुननालाबो मोनालाबो फैनाय जाबाय आरो माने लोगोफ्रा आंखौ एसे थाबनो लिंहरदोंमोन माखासे बेस्थ'नि थाखाय टाइम सफैनो हायासै टाइम बायदि ओमफ्राय मोनालाबो फैनाय जाबाय गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थागोरबाय बिथांमोना हरखाबब्लाबो ना जेरै गावसोर जबान होदों थिग बेबायदिनो लाबोना होफैदों ओमफ्राय बिथाङा एसे लेट जादों बिथाङा मानि थाखाय लेट जादों एसे बुंनानै होदो बे भिडिअनि गेजेरजोंहाय माने पार्सनेल खामानि दंमोन आरो ना बिदिनो ओमफ्राय नोंथांमोनखौथ' खस्थ'सो होनाय जाबाय आङो जाया माने जों जा माबादों जों बुंनाय बायदिनो जों सुरास्तन आं ओमफ्राय सासे लोगो दंमोन बेथ' लोगोआ एसे उसुबिदानि थाखाय फैनो हायासै जों बुंनाय बायदि जों जयैहाय जों खोन्थादोंमोन सासे लोगोनोबो नै बिथाङाबो जों बिदि हैनो नागिरदों गोसो गुदुङै नै बिथाङा गाव दे आंबो थांफागोन होननानैहाय दा बिथाङाबो जोङोहाय ज' माबा औ हेफाजाब हैफादों दे आलु नै बेखौहाय नैबे जुथा दे जेकेट गांसेया नोंनि फंबायनो होदो बेयाव थफिबो दङ साफा गान एखेबारे गोजाङो नालाय बे खोमाखौ होबनानै नोङो गाननांगौ आरोखि ना ओमफ्राय जुथाफ्राबो मोनामजासे गानबाय थानो नाङा आलु आं गांसे गानहोनायनि दे गानहोनायदो दे गानहोनायदो मोजाङै गानहोनायदो आलु आलु खोनाबाय आलु ओरैनो हावसाय दा माबायदि मोनखो नों मोजां मोनदों दा गाबोननिफ्रायनोथ' ख्रिस्टमासआ हाबबाय ने गाबोन लाइफां गायसिगोन गानहोनायबाय नै दायो अनो नालाय गोजां बोथोर सफैबाय आरो बेजों लोगोसे जों भिडिअ बिराद हेल्प खालामबाय थायो आं खुनुदिन नुफेराखै नालाय आयै थोबाय नै पेटिं बाव आलु आलु दासो जादों दा ने जुथायालाय जुथाखौ गाबोन गानदोलै आलु दे थोबाय मामि मारो फैला एसे दे अजालाय दे बसलाबायनोथ' नाङा माबा औ बरिया दे भिडिअनि सोमोन्दै आङो फंनैसो बुंनो गोसो जाबावदों औ ओरै थादो बिनिबो दं नायदो नामा खोथा थाबाय थोआला सोलायहैफिननांगोन ना जों 7 नाम्बार गानहोनायदोलै बा फंबायनो बैखौ हैखादो नों दा होदोरा बेखौ फसायखाबाय दा लागाव गाननायदो दे खेबसेनो दे आलु खानायावबो गानजागोन दे सोनायल' दे नैबे प्लास्टिकआव थोबाय दा बरिया दे हायाव दागासै अजालेरा गाबोन फुङाव गानलागायसैखौहाय मुजाबो दंखायो जुथाखौहाय सुयोला खनसे नै आलु मुजाबो दं नै मुजाबो लाबोखादों दे जुथाखौ गानोला सुयोला बे माबाजोंल' मानजियो आरो
गिदिरा बे नोंसो लानांगौ दे बरिया नुबाय दे आलु दे नों गसंनानै गसंदो दे जाबाय बरिया दे फिटिं नुबाय दै एसेनोसै रायजोफोर दायो आलुखौ हेन्साम डाबल हेन्साम नुबाय आरो नै जों गोजोननाय दै बरिया दे सानसे मोनाबायबो दे नैबेखौबो लाखिदो नोङो दे आलु मोनबाय दे बरिया दे